no পইলা তিনি সান থাকে বাংলা নববর্ষ তাই চিনি বিশু তাই বিশুনি যতন ন হামজামাতে চিবাই ইয়াফারো তিনি অ্যাকচুয়ালি जोङो गामोनो कासेसिन सभा जे सभा आपकामिं लोकसभा इलेक्शननि बसकानि फाइनाय 19 तारिखो जे चिनि बीजेपी त्रिपुरा मथा आईपीएफ नि मनोनीत प्रार्थी बरमना गोजाम मुख्यमंत्री बिप्लब कुमार देबजीनि समर्थने तिनि न जे सभा तिनि जों अर फाइमानजा फाइका चिनि गोजाम आमचेनि एक्स एमएलए बरमना राजेश्वर देबबर्मा ताई आमचेनि न ऑनरेबल एमडीसी बरमना गणेश देबबर्मा ताई अर फाइमानजा फाइका बीजेपी नि डिस्ट्रिक्ट कमिटी सेक्रेटरी बरमना राजेश देबबर्मा ते मंडल प्रेसिडेंट ब्लॉक कमिटी प्रेसिडेंट टीडब्ल्यू र जतन दंपायो तिनि एक्चुअली साना थांका चिनि 12 ताकर जत जों जतन साइमानो थांनाय जों रेकर्ड मार्जिन बाय जितिबो त्रिपुरा मथारो गर ताकलाइबो अ 2023 नि 24 नि जे लोकसभा इलेक्शन जों सारा त्रिपुरानि 60 विधानसभा केन्द्रनि मिसिंगो ताकर जलानो गोबां मार्जिन बाय जितिनायावबो जों स्रायसे साइमानै दङ जों लोकरा जतन रेसपन्स गाहाम दै दङ एबं अमनो सानाम स्रायसे मासावो तान बगे जों तिनि सडनलि पदबोनो बुट ना कलाइखे एजन जतन सिओ थांनाय 2 तारिखो जे एकर्ड जे साइन खाके बुबाग्रा जे केंद्र सरकार बाय जे होम मिनिस्टर यूनियन होम मिनिस्टर नेतृत्वे जे एकर्ड साइन खाके ओ जे एकर्ड खाइमानो इमप्लिमेंट खाइनानि बगैनो जों बसकाङो जे पदबो आरो जों बुदिवै जों कप्लाइ खे रहरै जों चिनि डिमान्ड चिनि मा थेने जों नानाय नांनाय अबन चिनि जे ताबनि जे बुबाग्रानि मेसेज अबन चिनि त्रिपुरा सरक प्रतिष्ठ चिनि जों बुचि दङ एवं कांग्रेस सीपीएम नि अजा कोनो बुट करे बाजियाब तो एकदम गंनाय और कोनो बुट करे एवं ताकलाय जों नुगै दङ स्राय स्राय सारा त्रिपुरा कोनो विरोधी नि एक्चुअली नामे मात्र कोनो बरन कैंपेन करे कोनो ग्रासरूट लेवल करे बिकज साइमानै दङ अ त्रिपुरा जो नरक साइमानै दङ जे रुलिंग दंमनि साबो दंमनि बीजेपी दंमनि आगे साबो दंमनि अपोजिशन मेन अपोजिशन त्रिपुरा मथा दंमनि किन्तु तिनि रुलिंग बा अपोजिशन थानसांनि थामानि यागोलो अपोजिशन बोलते এখন ताबो तो चिनि सीपीएम दङ कांग्रेस दङ बरन कोनो नामे मात्र ओंखाय बरनि कोनो जागाव बुट करे एवं तिनि बरक गोबां कक साइ दं नाना रकम जे चिनि कुमारी महारानी न जे विदेशी माने विदेशी रखनि साव मयासे चाखै चायारनि साइ दङ हम एक्चुअली गुनिया प्रोपेगेंडा नामो जे जागाव तिनि चिनि महारानी कृति सिंह जे चिनि पूर्व आसन जे बासानाय नक जायमन दं चिनि बुबाग्रानि स्वयं बिनि बाय एवं चिनि अस अहानि जे 184 किनि जे बिनि बंश अ त्रिपुरा जन आसायै तिनि छत्तीसगढ़ बाय द बाय मैरिज नि सबादे तिनि थाङि सौया तिनि महारानी काबो तिनि हायने हाय पार बिनि एरियाव फायै बिनि हाव फायै तिनि त्रिपुरा सन सामं खायमा खायमानि अबते बेलेसिनि प्राउड नि क बिनि बेले तंग थंमनि क नरक सायमानै दं जे जागाव तिनि गोबां मा मा दं जदि अक कक नि सावं कांके राहुल गांधी तिनि बर बुट बासा बर थांबसे केरलाव थांबासै तिनि जरि केरला बर बन विदेशी तां हियासा तिनि नरक सायमान अ जागाव सन्तोष मोहन दे जे त्रिपुरानि कुन नागरिकता क्रै ब आसामनि फाय तिनि अ जागाव एमपी मान कांके वाइनो चिनि कृति सिंह चिनि महारानी तांgi बतिनि चिनि एमपी नाय साला